खुलुमबाय सार ओमफ्राय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'आ मा मुलाम्फा जानो हागौ बे सुक्तिनि दारै जोंनि बर' समाजावदि गान सिलायनि मोनसे कालचार दंमोन बियो जोबनानै थांबाय बर' समाजनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजोनि नामाव आरोबाव जोङो आन्दलन खालामला होननानै सारेन्डार खालामनानै मोनसे सुक्ति खालामबाय। बे सुक्तियाव जोङो जेबो मोननो हायाखै बरंस माने लससो जाबावदों। जेनेबा अनाबर' जानानै बहुद मानसिया बिटिसिनि एगेन्स्टआव केस होदों जे गामि दानख'नांगौ होननानै, किन्तु बिटिसिनि बे सुक्तिजों गोबां मानसियानो केसबो होदों, गोबां मानसियानो आन्दलनबो खालामदों अनाबर'फ्रा, किन्तु 15 बोसोर बेनिफ्राय मोनसेबो गामि दानख'नो हायाखैमोन। जिहेतु बियो मोनसे आयेननि भाबै सुक्ति जानाय, पार्लियामेन्टआव पास जानाय मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे सुक्ति बियो बिटिसिआ सुक्ति खालामनानै फैबाय एबसुआ। बियो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जे जायफोर गामिया बिटिसिनि बाहेरायाव थांनो लुबैदों बिथांमोनहा थांनो हागोन होननानै मोनसे सुक्ति खालामनानै फैबाय। बियो जोंनि थाखाय आसलते बे सुक्तिनि दारै एरियाया बारायनांगौसोमोन, बारायाखिसै दानख'नानैसो फैबावबाय। दा बेयो जोंनि थाखाय खोब दुर्भाग्यजनक आरो जों बेखौ मालाबाबो बावनो हानाय नङा। जोंनि एरिया बारायनांगौसोमोन किन्तु खमायनो हागोन होननानैसो सुक्ति खालामना फैबाय। ओंखायनो जोङो बे सुक्तिखौ मोजां जायाखै होनना बुंदों। बिटिआर सुक्तिया गोजोनथाव नङा होनना गोरोबथा बे सुक्तिनि सिगां जोङो बे एबसुआ बे बानायनाय मडेलफोरखौ जों नुवाखै, एनडिएफबिआबो नुवाखै। एनडिएफबिजों बा जों जुदि नुनायमोनब्ला सुक्तिया खुनु दिन बेबादि जायामोन, बहुद मोजां जागौमोन, एरियाबो बारायगौमोन। एनडिएफबिआबो बेखौ जुदि नुयोमोनब्ला खुनु दिन सुक्तिखौ सहि होआमोन, ब्लाइन्ड सहि होदों ओरैनो। बे मडेलिटिखौ एनडिएफबिआबो रावबो नुवाखै, रन्जनाबो नुवाखै, धीरेनाबो नुवाखै, सावरायग्राबो नुवाखै। हयथ' गबिन्दआ नुदों जानो हागौ जिहेतु एबसुजों थाफायो, किन्तु बे मोनथाम ग्रुपआ नुवाखै बा आंबो नुवाखै। आंहाथ' साखि हिसाबै गभर्नमेन्ट हिसाबै दङ, किन्तु आंबो नुवाखै। नुयोमोनब्ला बे सुक्तिखौ जों मालाबाबो मानिनाय नङामोन आरो। मथथे प्रमद बर'नि खोथाखौ जोङो बिसास खालामनो हाया। एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावनो जाबादि मिसलिया खोथा बुङो, आरो पलिटिक्सआव फैबाथ' आरो बिनि डाबल गुन मिसा खोथा बुंगोन। बे खोथाखौ रायजोफ्रा बुजिनाया मोजां। मोनसे समाव आंखौ बर' समाजनिफ्राय हाग्रामाखौ बयकट खालामनांगौ होननानै बुंलायदोंमोन। दिनै प्रमद बर'खौ दिनै मा खालामनांगौ? प्रमद बर'खौ जों दिनै मा खालामनांगौ? खोथाया बेसो, सेपारेट स्टेटखौ सोर गारना फैनो थिना बेखौलाय? गावथ' बेफारि, गावथ' जाथिखौ लानानै बेफार खालामदों। इउपिपिएलआथ' आगोलाव जेरै बेबादिनो जागोन। दिनैनिथ' गोदान खोथा नङा। इउपिपिएल आरो आबसुआ एखेलगे ज' जानानै जोंजों इलेक्सन गेलेनाया गोदान खोथा नङा। एबसु आरो इउपिपिएल एखेखा, किन्तु बिटिसिआव जेसेबां अनाबर' माने बे राजबंसि बा मुस्लिम बा बाङालि बा आदिबासि बा गरखा, नाथजुगियानो होन, कलितायानो होन, गासिबो जोंजोंनो लोगो नांफाजोबगोन आरो जोंजोंनो थागोन। बिग्रायारि हान्जानि सासे दैदेनगिरि सारा बे बिग्रायारि जानाय समावहाय माबायदि सम बारहोयोमोन जेनेबा? जोङो पाब्लिकजोंनो थायो। जोङो इन्सारजेन्सि माबा सिलाइ हमनानै आन्दलन खालामदों होननानै आङो 24 घन्टा हाग्रायाव थायामोन। बर' रायजोनि गेजेरावनो गिदिं गिदिं थायोमोन। जोङो केम्पिं खालामोमोन। जों मानो सिलाइ दैनो गोनां जाखो, जोंनो मानो सेपारेट स्टेट नांगौ, बेफोर खोथाखौसो आं मिटिं खालाम थाखोमा मिटिं खालाम अर्गानाइज खालामबाय थायोमोन। आंखौथ' ओरैनो दासिमबो मेघालयआव फ्रायानो एलबार्ट होननानैसो मिथिगौ। मेघालयआवबो थाहैदोंमोन आङो बर'फोरनाव, आरो गार'फोरनावबो थादों, खासि हिल्सआवबो थादों, आरो ओरैजाय नागालेण्डआव नागाफोरनाव बहुद जाथिनाव थादों। नागालेण्डआव आङो थमास आरो जन बे मोननै नामजों पपुलार। जोबनायाव सारा बेसे गोबावसिम माने राजखान्थियाव थाबाय थागोन, आजिरा लागोन माला? बेखौ दिनै बुंजायालै। बे एबसु थानायाव जिरायजायो। आं गैया होनबाथाय बे एबसुआ ग्लोब ग्लोब बाग्लोबजोबगोन बिसोरो।
아니